बड'ल फरायसा आफाद BSUआ 11थि गायसनथाय सान फालिदों। 2014 इं मायथाइनि 17 जानुवारियाव क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय देबोरगाव गेवलां गेलेग्रा फोथाराव गायसनजादोंमोन। BTC ओनसोलनि जाखांफु लाइमोनफोरनि सोलोंथाइ बिथिङाव आरो हारि राव बासियालासे गोजोन खौसेथि सान्थिया फैयो बेखौ नोजोर होनानै बड'ल फरायसा आफाद BSU खौ दादों होनना फोरमायथियो। चिरां जिल्लानि सामथाइबारि बाथौ खेराइ रेजर्टआव मिरुनि बड'ल फरायसा आफाद BSU नि बानजायनायाव 11थि गायसनथाय सानखौ फुंबिलिनि समाव आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो। बड'ल फरायसा आफाद BSU नि आफादगिरि सोगोमसार बसुमतारी आरो मुंख्लंफोरनो बिबार बावजेनो। बे हाबाफारियाव बड'ल फरायसा आफाद BSU नि सोद्रोमाफोरा बाहागो लायो। बड'ल फरायसा आफाद BSU नि आफादगिरि सोगोमसार बसुमतारीया खौरांनि गेजेरजों मा फोरमायथिदों आबुङै मिथिना लानि फै। गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि बा बड'सा निउस चेनेलनि पर्टेल चेनेलनि नायगिरि गासैनिसिमबो आरो BTC हालामनि गासै रायजो राजाफोरनिसिम गोदान बोसोर 2024 आरो मागो बिहुनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिग्रोबाय नैबे फुंबिलियाव बुब्लियाव। दा दिनै सानसेनि हाबाफारि लानानै बड'लेण्ड स्टुडेन्ट इउनियन तथा BSUआ बाहाय सेन्ट्रेलनि डिस्ट्रिक्टनि आरो ब्लकनि गासिबो दैदेनगिरिफोरखौ लानानै सानसेनि हाबाफारि लादों। गेट टुगेदार प्रग्रामजों लोगोसे 11थि फाउन्डेसन डे गायसनथाय सान फालिनो सानसेनि हाबाफारि लादों। बाहाय 2014नि दिनैनि बे 17 जानुवारियावनो जोंनि BSU बा बड'लेण्ड फरायसा आफादा जन्म मोनदोंमोन क'क्राझाराव थानाय बे देबोरगावनि इउनिभारसिटि खाथिनि मोनसे फिल्डआव। जोंनि ओनसोलाव थानाय बिभिन्न BTC ओनसोलाव थानाय बिभिन्न जाति भाषा धर्मनि सेंग्रा सिख्लाफोर बा छात्र छात्रीफोरखौ लानानै बे संगठनखौ जोंनि BTC ओनसोलनि शिक्षा दीक्षानि परिबेश बा सामाजिक परिबेश बा माखासे राजनितिक दिगाव बा जोंनि गेजेराव थानाय बिभिन्न समयसाफोर जेरै मोनसे समाव बर' बिदि बायदिसिना मोनसे समयसा जोंनि गेजेराव फैदोंमोन। थ' बै समनि BPF दोलोनि आफादगिरि आरो BTCनि बारग'सिब हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि मोजां सिन्थाधारा लानानै BTC ओनसोलाव जिहेतु बयबो जाति भाषा धर्मनि गेजेरनि मानसिफ्रा थायो आरो गावजों गाव बिदा फंबायनि गेजेराव बै समाव मोनसे जिहेतु गाज्रि सानलायनाय परिबेश फैबाय, बर' बा बिदि सानलायनाय मोनसे परिबेश फैबाय। बे परिबेशफोरखौ गैया खालामनायजों लोगोसे शिक्षानि दिगाव खामानि मावनो बा अर्थनैतिक दिगाव खामानि मावनो, सामाजिक दिगाव गाज्रि घटना जानाय जोंनि समाजाव बेफोरबायदिखौ होबथानो आरो जोंनि BTCनि बयबो जातिनि गेजेराव मोनसे बिदा फंबाय सानलायनाय सोमोन्दोखौ डेभेलप खालायनानै खौसेथि लाखिनानै सान्थि गायसननानै बे ओनसोलाव डेभेलपमेन्टनि उन्नतिनि खामानि मावनो थाखाय बे जोंनि BSU संगठनखौ गायसनना होदोंमोन। जोंनि बै समनि BTCनि मानगोनांसिब दानि BPF दोलोनि मानगोनां आफादगिरि हाग्रामा महिलारि सारनि दैदेननाय BPF दोलोनि नेतृत्वआव आरो बै समनिफ्रायनो जोंनि BSUआ समाय लायै समाय जों छात्र छात्रीफोरखौ थुलुंगा होनो बा समाजाव जानाय गाज्रि जाथायफोर बिभिन्न गाज्रि जाथाय ड्राग्स जुवा बा माखासे एन्टि समाज बेफोरखौ होबथानायाव जोङो BSUआ सम लायै सम खामानि मावबोदों आरो राजनितिक दिगावबो मालाबा जेला प्रयजन जायो जोङो जोंनि मतामत बा खामानिफोरखौ जों मावबोदों आरो भबिष्यतआवबो जोंनि ओनसोलाव जाहाथे खौसेथि थानानै जोङो जोंनि ओनसोलखौ डेभेलपमेन्टनि थाखाय खामानि मावलांबाय थानो हायो बेखौ जों नाजालांबाय थागोन। दिनै बाहाय जोङो गिबियावनो हाबाफारि हिसाबै जोंनि संगठननि आफादनि फिरफिलाखौ बिरहोनाय हाबाफारि लादों। बेनि उनाव जायफ्रा बड'लेण्ड आन्दलनाव शहीद जालांबाय, मार्टियार्स जालांबाय, लोगोसे BSUनि खामानि मावनायाव बा BPF दोलोनि खामानि मावनायाव समाजनि खामानियाव जायफ्रा गावनि बेसेन गोसा जिउखौ हरखाबै थैलांनो गोनां जाबाय बिथांमोनखौबो गोसोखांनानै जोङो बाहाय दिनै मार्टियार्सफोरखौ श्रद्धा खालामनाय सनमान खालामनाय हाबाफारि हमेज टु मार्टियार्स बेखौबो लादों। बेनि उनाव जोङो दसे उनावहाय
जोंनि गासिबो जिल्लानि जेला मावथिफ्रा सफैजोबगोन अब्ला जोङो बाहाय जिल्लानि आफादगिरिजों लोगोसे जिल्लानि गासिबो मावथिफोर लोगोसे ब्लक कमिटि 40टा ब्लक बिटिसि ओनसोलाव जोंहा दङ 10टा जिल्ला कमिटि दं लोगोसे सेन्ट्रेलनि गासिबो एग्जिकिउटिभफोरजों जों लानानै मोनसे डेलिगेट सिटिं जिरायगोन आरो बे डेलिगेट सिटिंआव जों माखासे जोंनि बिटिसि ओनसोलाव सात्र सात्रि बा जुबक जुबती सेंग्रा सिख्लाफोरनि आरो जोंनि बिटिसिनि शिक्षा सामाजिक आरो बिभिन्न दिगाव माखासे खोथाफोरखौ सावरायनानै जोङो गुरुत्वपूर्ण खोथाफोरखौ सावरायनानै माखासे प्रस्ताब डिसिसन लागोन आरो बेखौ जोङो अपेन सेसनाव डिक्लेयार खालामगोन आरो बेखौ जों संगठन हिसाबै उननि दिनफोराव बेखौ कारजकरि मोगथाङाव मावफुंनो थाखाय जोङो संगठन हिसाबै बयबो दायथ' लागोन आलासि हिसाबै दिनै आरो गाहाय जोंनि बे दिनैनि सानसेनि हाबाफारियाव अपेन सेसनाव गाहाय आलासि हिसाबै जोंनि बिटिसिनि मानगोनां बारग' सिट आरो दानि बिपिएफ दोलोनि जोंनि आफादगिरि मानगोनां हाग्रामा महिलारि सारा गाहाय आलासि हिसाबै थागोन बेनिफ्राय जोंनि बिटिसिनि आगोलनि डिपुटि चिफ मानगोनां खाम्फा बरगयारि साराबो बाहाय नुजाथिगोन बेनि बादैबो आसामनि मोनसे समनि बारग' मन्थ्रि आरो बिपिएफ दोलोनि आरो बड'लेण्ड मुभमेन्टनि गोदोनि बिराद संग्रामि नेत्रि ज्येष्ठ नेत्रि प्रमिला रानी ब्रह्म बायद' बिथाङाबो थागोन बेजों लोगोसे जोंनि बिभिन्न समस्तिनि मानगोनां एमसिएलए बिथांमोनाबो थागोन बेनि बादैबो बाहाय जोंनि माखासे बिपिएफ दोलोनि दारै सेल जानाय बिथांमोनखौबो जों आलासि हिसाबै लिंहरदों जेरै गरखा सेलनि आफादगिरि राजबंसि सेलनि आफादगिरि बा अमेन सुइंनि आफादगिरि बा जोंनि इउथ बिपिएफनि मानगोनां आफादगिरि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बिथांमोनाबो बाहाय आलासि हिसाबै नुजागोन आरो बिथांमोनाबो गावसोरनि मुल्य गोनां बिबुंथिफोरखौ जोंनि वर्कार्स बा दैदेनगिरिफोरनि गेजेराव अपेन सेसनाव लाखिलांगोन होननानै जोङो आसा खालामदों गुबुन गुबुन हारि मानसिफोरनाङै आफादगिरि बिबान रुजुननानै खामानि मावबोदों नोंथाङा स्पेसियेलि बे बिबानखौ रुजुनानै खामानि मावनायाव माबायदि गोग्गानाय बा गौरब सानो बहुद मोनसे एक्सपिरियेन्स जिबनाव मोनबाय बे संगठनाव थानानै गोबां घात प्रतिघात बिभिन्न समयसा मालाबा सुखु दुखु बिभिन्न धरननि समयसाजों फेस जाबोनो गोनां जादों बे संगठनखौ सालायबोनायाव दा मोनसे बिराद गोलाव सम 10 बोसोर सालायबोनानै बहुद एक्सपिरियेन्स मोनबाय संगठनखौ बोरै सालायनांगौ बा रायजोजों समाजाव बोरै थानांगौ बा बोरै नेतृत्व होलांनांगौ बेफोरनि मोनसे जिबनाव एक्सपिरियेन्स मोनबाय आरो थानानै बिराद गोग्गानाय मोनदों बे संगठनाव नेतृत्व होनानै माखासे बहुद जाखिनि सोलोंनांगौ सात्र जिबनाव बा सेंग्रा जिबनाव बेखिनिखौ सोलोंनो मोनदों होनना सानो आरो जिखिनि जों दिनै बे संगठनाव थानानै सोलोंदों बाहाय जोङो डेम'क्रेटिक माखासे स्पिरिट्स बेखौ सोलोंनो मोनदों होननानै बुंजायो खारन जोंनि संगठननि जानाखि आइडिय'लजि बाहाय बिटिसिनि गासिबो जाथिफोरखौ लानानै खामानि मावनायनि मोनसे सुबिदा दं खौसेथि गायसननाय सान्थि लाबोनाय बा जौगानायनि थाखाय आरो जायखौ भारतनि संबिधाना गावनि कनस्टिटिउसननि सिङाव लिरना गालांदों डेम'क्रेटिक भेलुस जेनेबा सोलोंनो बेफोरखौ जोङो मोनसे स्कप मोनदों लोगोसे समाजखौ नेतृत्व होनो जाखिनि सोलोंनांगौ बेखौ सेनियरफोरनिफ्रायबो सोलोंबाय मालाबा जोंनो नाजा सोलोंनानै सौथुनाय खस्थ' मोननाय बेफोर गासैखौबो जों गोखा गोबाब गोदै नैबे थांनाय 10 बोसोराव मोनबोबाय आरो आं सानो जायफोरखौ जों दिनै सोलोंबाय बे संगठनाव थानानै बेनि थाखाय जोङो मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांखौ सारखौ धन्यबाद होनांगोन खारन बिथाङा जि मोजां सिन्थाधारा खालामनानै बिटिसि ओनसोलाव थानाय गासिबो जाथिनि सेंग्रा सिख्ला बा सात्र साथ्रिफोरखौ लानानै मोनसे इउनिफर्म प्लेटफर्म खालामदों जे प्लेटफर्मावनाखि जों सोलोंनानै भबिसतआव नेतृत्व होनो हानाय जोंनि समाजखौ नेतृत्व होनो हानाय मोनसे गुन सोलोंनो मोनबाय बयजोंबो मिलायना थानायनि बे बिराद मोजां मोनसे खामानि जादों होननानै जों सानो आरो आसा खालामो बे संगठनाव जाय व्यक्तियानो थाया मानो बयबो जेखियानो लिडारशिप लाया मानो बिराद जोंनि भारतबर्षनि कनस्टिटिउसनजों मिलायनाय गुनफोरखौ सोलोंनानै भबिसतआव सासे मोजां समाजखौ नेतृत्व होनो हानाय दैदेनगिरि जानो हानाय सोरजिहैगोन होननानै आं आसा खालामो बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां
माग बिहु फोरबोआव लाबोदों क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 15-16 आरो जानुवारियाव माग बिहु अफार्स आरो लोगोसे मेगालन आरो एक्सचेन्ज मेला होगासिनो दं। बायगिरि बिथांमोना एसेल' बिबांनि रां होग्रोनानै गाव गावनि लुबैनाय बाइकखौ बायनो हागोन। दावहारु अट' एजेन्सिया बायगिरि बिथांमोननो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन। नोंथांमोना क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो बड'गाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय माग बिहु अफार्स आरो लोगोसे मेगालन आरो एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि, गंनै हेलमेट फ्रि, बाइक बायगिरिफोरनो फ्रि एसेसरी गिफ्ट हरनाय जागोन आरो एक्सचेन्ज खाबुआबो एभेलेबेल जागोन। मोजां खाबुबो होबावदों 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 6003 99187 8822 01819 93 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।